So दिनै गाइस प्रश्न सोंगोन जोबोद इम्पर्टेन्ट जागोन भिडिअआ जे थांनाय माखासे समावहाय कन्ट्रेक्टर एसोसिएशननि जेनेरेल सेक्रेटारि आदा बिक्रम दैमारिया उइथ एभिडेन्स माखासे लेखा बिलाइ रायजोफोरनो राननानै होदों। बे लेखा बिलाइयाव लिरनाय दं 10टा कलेजेसफ्रा प्रभिन्सियेलाइज जानायाव स्टेट गभर्नमेन्टजों जेबो सोमोन्दो गैया। बेजों लोगोसे बिटिसिआव थानाय बा बिटिआरआव थानाय जेसेबां स्कुल कलेजफोर दङ बेफोरखौ प्रभिन्सियेलाइज खालामनाय जानाय नङा। बेबादि लेखा आरो लेटेस्ट दा बावैसो मोनसे लेखा ओंखारबावदों, बेयो जाहैबाय मस्ट इम्पर्टेन्ट जे बिटिआरआव गभर्नमेन्ट हायाव थानाय साफ्रोमबो जाथि जनगोष्ठीफोरखौ बर'आनो जा हारसायानो जा रेगुलार एविक्शन खालामनाय जागोन होननानै लिरनाय लेखा बिलाइ राननानै होदों रायजो राजाफोरनि सिगाङाव आदा बिक्रम दैमारिया। दा बेनि सायाव प्रमद बर' सारा मा एन्सार होखो, दुलाराय बर' फरायसा आफादा मा एन्सार होखो, थारैनो बे एन्सार होनायजों बर' रायजो राजाफ्रा गोजोनदोंना, बिनि सोमोन्दै दिनै मोजाङै सावरायगोन। हेलो एवरीवन, वान्स अगेन वेलकाम बैक टू दा चैनल। दिनैनि गोदान भिडिअ नोंथांमोन बयखौबो गोसो गोथारै बरायदों, लोगोसे आसा खालामो इसोरनि अननायाव नोंथांमोन बयबो मोजां दं। स' आङो गिबियावनो रंगुल बर' आदा बिथांनाव सोंनो नागिरदों आङो जे बिथाङा LLB फरायनाय होनलाय बे लागाथार माखासे समावहाय आदा बिक्रम दैमारिया उइथ एभिडेन्स जाबादि लेखा बिलाइ लाबोबाय बेनि एन्सारखौ नोंथां रंगुल बर'आ दासिमबो मानो होनो हायाखै? Still, why you are not eligible to give answer for this question? मानो? दा आरो नोंथाङा बुंबाय थादों जे BJP खौ लाइ होजेनग्राया हाग्रामा महिलारि बिथाङानो होननानै। नाथाय आङो दिनै नोंनाव मोनसे गिदिर प्रश्न सोंगोन। प्रेजेन्टआव खुंथाइ गोहोआव सोलिनाय बिटिआर गभर्नमेन्टनि आन्डाराव थानाय BCDC सालायनाय बादि सिगांनि 17 बोसोरावहाय बबे BCDCआवहाय जेखि सौफैया, जेखि आसनि सौफैया, जेखि स्किम सौफैया, MGNरेगा सौफैया मानो बिटिसिआव थानाय बुस्थुखौ BJPजों मारै भाग खालामफेरखो? बै समाव बबे BCDCआवहाय BJPनि कर्मिफोरजों बाहागो खालामनानै रानफेरा? बेनि फोरमानखौ नोंथाङा उइथ एभिडेन्स हो। होमब्ला जों रायजो राजाफ्रा बुजिनानै लागोन बै समावबो हाग्रामा महिलारिया BJP खौ लाइ होनानै आसनिफोरखौ रानलायनानै बाहाग खालामलायनानै लादोंमोन होननानै। नाथाय बर्थमानाव खुंथाइ गोहोआव थानाय बिटिआरनि सिङाव थानाय BCDCफ्रावहाय बे रोखोम सोलियो। बेजों लोगोसे बयनिख्रुइबो देरसिन खोथाया जाहैबाय जे आदा बिक्रम दैमारिया थांनाय माखासे समनिफ्रायनो उइथ एभिडेन्स लेखा बिलाइ लानानै गामि गामि हाबगासिनो दं जे बिटिआर गभर्नमेन्टआ मा मावदों, बर'फोरनि थाखाय मा खहा गोनां मावदों, गुबुन गुबुन जाथि जनगोष्ठीफोरनि थाखाय मा खहा गोनां खामानि मावदों आरो मा लाब गोनां खामानि मावदों, बेखौ उइथ एभिडेन्स फोरमायबोगासिनो। जे बिथाङा मोनसे लेखा बिलाइ दिरुनदों, बे लेखा बिलाइयावहाय लिरनाय दङ आसाम गभर्नमेन्टआ 10टा स्कुल प्रभिन्सियेलाइज जानायाव जेबो आखाइ गैया। हायोबा नोंथांमोना काउन्सिलावनो बिटिसिआवनो बिटिआरआवनो बेथन हो खालामनानै ला। आरो बेजों लोगोसे जोंहा गुबुन गुबुन जायगायाव थानाय बिटिआरनि सिङावहाय गुबुन गुबुन स्कुल कलेजेसफोरखौहाय प्रभिन्सियेलाइज खालामनाय जानाय नङा होननानै आसाम गभर्नमेन्टनिफ्राय लेखा बिलाइ फैदों, सरकारि खालामनाय जानाय नङा होननानै। दा बेनि सायाव मानगोनां प्रमद बर' सारा बुंदों। आरो मोनसेया मस्ट इम्पर्टेन्ट, बेखौ एसे उनाव सावरायगोन। दा बेवहाय बुंदों SOPD फान्डनिफ्राय काउन्सिला होगोन बेखौ स्टेटजों सावरायनानै आरो सिगाङावबो सावरायनाय जाखादों होननानै। SOPD फान्डनिफ्राय जादों दे, बिनिफ्राय 2025आव जा आसामा गोदान एमेन्डमेन्ट लाबोगोन अब्ला बेखौ सावरायफिननायनि गेजेरजों लानानै फैगोन। 2025 होनदों गाइस, गोसो गोनां बाथ्राया। 2025आवथ' BTC इलेक्सनसो।
बेवहाय नों थाहैना आं थांहैयो बेखौथ' जों रायजो राजाफ्रा मिथिला। नाथाय प्रेजेन्ट बिथांमोननि टेनर अफ इउर एडमिनिस्ट्रेसन नोंथांमोना बेफोरबादि खोथाखौ बुङै बुङै ससियेल मिडिया दामै मेल मिटिङाव दामै नाथाय बै बुस्थुआदि सिंजों आलादा जागासिनो दं बेफोरखौ मा नोंथांमोननि खुंथायाव 5 बोसोराव बेफोरखौ मावनानै दिन्थिनो हानांगौमोन। जिहेथु जाबाय होननानै बम गावबाय जेला खामानियाव लागु जानांगौमोन। रंजानानै बेदर जाबाय जेला खोथाया बेसो नंगौना नङा रायजो राजाफोर। आरो बेजों लोगोसे मस्ट इम्परटेन्ट खोथाया जाहैबाय गभर्नमेन्ट हायाव थानाय बिटिआरनि गासैबो जाथि जनगोष्ठी बर'आनो जा हारसायानो जा बिथांमोनखौहाय रेगुलार एभिक्शन खालामनाय जागोन होननाय सासे आन्दलननिफ्राय फैनाय सासे दैदेनगिरिया बेफोरबादि थाखाय बोरै सहि होनो हाखो? बिदि प्रश्न एभिक्शन खालामनायखौबो बादा होनो हायाब्ला आच्छा दे आं बेखौ बुंला नोंथाङा प्रमद बर' सारा बेनि सायाव माइन्ड होयो। लोगोसे हारिनि थैनाय थांनाय इमोसन्सजों सोमोन्दो गोनां जोंहा दुलाराय बर' फरायसा आफाद दं। बिथांमोना मा एन्सार होयो? मानो सिरि? बे लेखाफोरनि सायाव बिथांमोना मा कमेन्ट्स होयो? मिडियायाव मा बुङो? बेनि एन्सारखौ थाबैनो दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर' सारा होनांगौ आरो होथों सार प्लिज अननानै थाबैनो। गासै बिजिरनाया रायजो राजाफोरनि आखायाव। आं भिडिअखौ एसेखिनियावनो दोनथ'बाय। नोंथांमोननि आं कमेन्ट्सखौ नेनानै थागोन। स' थेंक इउ भेरि माच फर वाचिं। लाभ इउ अल।